सोरबा हागोन लोगोफोर। नै जा आइ बिखुमजो उन्दैया नै हारसिंनो सोंदो, हारसिंनो उजनायदो। नै रावबो गैया लोगोफोर, हारसिंनो इमान हायो इयो। दख'ना बिदनबावसो इबो, दख'ना फाख्रि हारसिंनो सोंदो, हारसिंनो उजनायदो, हारसिंनो माने खालामगासिनो आरो लोगोफोर। फिसाजोफोर दंबाबो फिसाजोआ सासे हाबा जाबाय, ओमफ्राय सासेयाबो माने बिब' लानाव आलासि जानो थांदों आरो लोगोफोर। ओमफ्राय नायनाय देनजार साफा लाखाबाय नै दख'नाखौबो जि साफायैनो। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे फिन खेबसेबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय लाग्रोबाय आरो बुथेथे महर गैयाबाबो। ओमफ्राय लोगोफोर, बुथेथे होननानै लाइक खालामालासिनो थानाङा, कमेन्ट हरालासिनो थानाङा आरो आंनि चेनेलाव गोदानबाथाय साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय। ओमफ्राय दिनै आंनो फुंनिफ्रायनो भिडिअ लानो सानदोंमोन लोगोफोर, नाथाय लानोनो सोलाबा आरो आथुर आथुर खामानिखौल' मावनाय जायो। भिडिअखौनो मबाइलखौनो हमनोनो सोलाबा उन्दै उनला गोनांजो। ओमफ्राय दिनै माने सान्दुंआबो जि गोसा आरो लोगोफोर, नै बेसेबा गोसा सान्दुङा। ओमफ्राय जोंहा माइ लामनो नागिरदों आरो ओमफ्राय आंना गगा मोननायाबो हामाखै आरो लोगोफोर, माथोआनो एकदमबारे बोरैबा खोना असाइस खोनाथारदो। माथोआनो ओरैनो मोजां नंखाया, असाइसखा, गोदै नंखाया, खाब्रांखा। गगा मोनबाथाय बांसिन जाना होयो आरो। ओमफ्राय लोगोफोर, जोंहा दिनैयो सान्दुं गोसा नालाय माइ लामनो नागिरदों आरो नै बस्थाजों दिहुननोसै बाख्रिनिफ्राय। ओमफ्राय जों दायो बिजावजालि गासिबो जमा माइखौ दिहुननोसै आरो सासेया बाख्रि सिङाव हाबबायानो। ओमफ्राय आङो दिनैयो माने ब्लगाबो लाथाराखै नालाय, गोबावसै नालाय, दिनैयो ब्लगखौनो एसे लालांनोसै होननानै नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै भाबिदों आरो लोगोफोर। ओमफ्राय नैयो मुस्रि होखाबाय। ओमफ्राय नै मुस्रि हा हेस' दाउ माखाबसो मुस्रि आरि होखाबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय नै बस्थाजों, ओमफ्राय बस्थाजों मोजांसिन जायो होननानै बस्थाखौनो लाबाय आरो गोबां गोबां फै। हिन्जावसालि सासेया गाखोदों आरो लोगोफोर नै सिङाव, माइ सिङाव। ओमफ्राय माइआ बेसे बुरजा दं नोंथांमोननो एसे देखायना होनोसै आं। नै बुरजायैनो दंहाय माइआ ना, बुरजायैनो दं। र' र' र'हाय फै, मा नायबाय थाखो माइ दिहुननायलाय? आं गिमां गिलाय। नै बिजावजालि सानै, इ सासे इ सासे, ओमफ्राय जों साथामबो दिहुनदों आरो लोगोफोर। साथाम साथाम दिहुनखायो आरो लोगोफोर, मानसि गोबांनि जानायनि माइ नालाय बिराद बुरजा बुरजा दिहुननांगौ जाहैयो। ओमफ्राय जों साथामजों दिहुनगासिनो आरो जोङो। ओमफ्राय आइया बाबुखौ लाना थांबाय, खस्थ' खालामो नालाय इसोरो, बुस्थुआथ' बिसोरनिया लाजाखाया। ओमफ्राय नोरैहाय आरो खामानिबो मावबाय दं आरो मिस्ट्रिफोर दङ जा हाजिराफोर। ओरैनो एसे गेदेरफोर। ओमफ्राय नै हाजिराफोरबो दङ आरो जोंहा नै बेखौ न'खौ माने गंसे दिहुनबावदों। ओमफ्राय बाख्रिखौबो बानायदो आरो बाख्रियाबो बायजोब्बायमोन नालाय, ओमफ्राय बाख्रियाबो बानायदों। ओमफ्राय गेदेरफोरमोन आबामोन गासिबो खामानि मावगासिनो दं आरो लोगोफोर नै दायो। ओमफ्राय इसोरनोबो एसे साहा पानि बानायनांसिगोन आरो दसे थानानै। ओमफ्राय माइ दिहुननायाबो जायाखै। ओमफ्राय नै इथा मा होनो बाला साला लाबोना दोनफैखानाय दङ, गासिबो रेडिखा। ओइ बस्थाखौ बेयाव गाखोबा गोलैया, ओमफ्राय ओंखारनो खस्थ' जाया, एसे गोजौ खुग्लुबा। ओमफ्राय खुग्लुबा खुग्लुबालाय सोबदिंनानै। जि गरम लोगोफोर, माइखौ दिहुनजोबखांबायमोन जोङो। ओमफ्राय नै मानसि बुरजानि जानाय नालाय जोङो माइखौबो बिराद गोबां दिहुननाय जायो आरो बेसेबा बुरजा दिहुनबाय आरो नै खमसे खम 10-11 मनसो जागोन खोमा। एबार जानाय लोंनायनि लाहार फाहार लोगोफोर, थास' बिबार जालायनोसै, खांख्राइजों थास' बिबार दिनैनि ओंख्रिया। थास' बिबारखौ सायग्रोनानै लाग्रोनोसै आरो दा नै दिनैनि ओंख्रिया थास' बिबारजों खांख्राइ लोगोफोर, बेनिफ्राय आरो थाइगिरजों आलु ना आरो रोसि। बेनिफ्राय थाइगिर आलुखौ कुकाराव मोजाङै रुनानै लाग्रोनानै मोजां पाक्राजों नाफ्लेनानै माबायाव होगोन आरो लोगोफोर, थाइगिराव। होमबासो माने रोसि रोसि जाया नालाय, इसे लाथाब लाथाब जायो आरो लोगोफोर। ओमफ्राय जोंहा थाइगिराव आलु होयो आरो, नङाबा स्रां स्रां जायोना बिदैफोरा। ओमफ्राय दायो जोङो संगासिनो नै लोगोफोर। थास' बिबारा ग्लब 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 गोदौबाय लोगोफोर। ओमफ्राय इयाव नारें गोखै होगोन आरो, तुइला नारेंखौनो होनोसै। ओमफ्राय नैयाव आलु रुगासिनो आरो लोगोफोर। ओमफ्राय नै खांख्राइखौ इसे एवस्रोना लाबाय, एवाबाथाय आरो गोथां होनो बोरैबा मोनो नालाय। ओमफ्राय नाखौबो इसे फ्राम फ्राम एवना लाखाबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय माबायाव होनोसै आरो, थाइगिराव होनोसै। ओमफ्राय जोंहा आइजो आबाजो जेबो जाया नालाय, मिरामिससो दिनैयो शुक्रबाराव जेबो जाया नालाय। ओमफ्राय दालि जहल संनोसै, ओमफ्राय पापर एवनोसै आरो लोगोफोर। ओमफ्राय नै इसुङाव सङाबाथ' जाखाया जोंहा, मानसि बुरजानि ओंख्रि नालाय थाब मोना नालाय। ओमफ्राय इयाव माबाखौ रुगासिनो आरो जोंहा थाइगिरखौ रुगासिनो लोगोफोर। ओमफ्राय ओंखामा मोनखाबाय। थाइगिरजों आलुजों नै लोगोफोर टेस्टि टेस्टि मोनबाय नै। ना बोथियाजों थाइगिरजों आलुजों जि टेस्टि जाखाबाय। खांख्राइजों थास' बिबारजों मोनबायानो लोगोफोर। संनायखौ देखायलायनाय जायासै, बेफोरखौलाय मा देखायबाय थानो होननानै देखायलायनाय जायासै आरो। नै एसे साखि नायनोसै लोगोफोर, टेस्टि जागोन ना जायाखै। एसे साखिना नायनोसै लोगोफोर, नै टेस्टि जादों लोगोफोर। थास'आलाय मानखायो इसेबाबो, नङाबालाय थास'नि नामखौलाय मानोथो लागारो इलाय, इसेबाबोथ' मानखानांगोन ना थास' नालाय। नायदो नाय लोगोफोर, आइया मालाय हारसिंनो सोंदो हारसिंनो उजनायदो। नायनाय दख'ना फाख्रिखौनो सोरबा हारसिं हागोन नामा लोगोफोर? नायनाय जि बायसा इयो जोंहानि आइ बिखुमजो उन्दै आरो लोगोफोर, लास्ट उन्दै। ओमफ्राय बिथाङानो बिराद इसान सोंनो मोजां मोनो आरो, बुरैबाबो बायनानै गाना आरो, न'नि आखाइ गावनि आखाइजोंनो दानानै गानो आरो लोगोफोर। नै हारसिंनो उजनायदो हारसिंनो सोंदो, सोरबा हागोन ना लोगोफोर? नै एसे बुरजा फाख्रि दख'नाखौ हारसिंनो इफोरबायसा सोंनो आंथ' हाथारनाय नङाहाय लोगोफोर। नै बेहाय देनां दाबा नाय मा मा बिद दं। जि हाखायोहाय आइया, आगर गिदिर गिदिरबो एरो, आगर फिसा फिसाबो एरो। ओमफ्राय नै एबारो दख'ना बिदन गानगारनो थाखायल' सोंदो आरो, फानानो फानोबो माजे माजे बिदिनो फुजा खाथि खाथिबा मोजां मोजां दख'ना दानानै फानो। ओमफ्राय फिसाजो सानै दंमोन आरो, सासेया हाबा जाबाय, ओमफ्राय सिख्लायाबो बिब' लानाव आलासियानो थांदों। ओमफ्राय दा रावबो गैया नालाय हारसिंनो सोंगासिनो नै, रावखौबो नाङा आरो।